ये डेमोक्रेटिक प्रोन বারোটা জন্য প্রচুর Bodoland Territorial Council दाबो मोनसेल' हाबफैदों माथो एफा लेट
member. Partisan double. Fura Sarva down. मेनु वेबसाइटआव दाबो वान देखायदों आरो BPM-निखौ लेट जागोन नामा?
सार्भार डाउन जाबायलै फुरानो। दाबो वानल' देखायदोंलै माथो। 22टा थांनाया। रिफ्रेस खालामनि। सार्भार डाउन जादोंलै बिरादनो। दाबो बारायखोब्रा बोरै जाखो? मारै वानाव थाबथानानै थाखो? Never candidate complete profile within. Now your candidate.
Bozali, Borbeta, Roram, Maji, BTC, Salvador,
मारैथो जाखो सारभारफ्रालाय। सारभारानो डाउनथारलै सिथोब मारै जाखो।
सातथा बेहायसो जागोन आसोलफोर फाइनाल रिजाल्टआ। आठथा थांबाय।
फाइनाल रिजाल्टआ बेयावसो नुगोन आसलफोर। डिफिटना 8था थांबाय।